कंग्रेसा BTC आव मेडिसिन बायदि खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय रायजोफोर कंग्रेसा BTC आव मेडिसिन बायदि बेबायदि होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बिबुंथि होदों खोरोमदाव मुसाहारि बिथाङा खोरोमदाव मुसाहारि बिथाङा बिनि अनगायैबो खौरांगिरिनि सिगाङाव गोबां बिबुंथि होदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन रायजोफोर बिनि सिगाङाव आङो नोंथांमोननो मोनसे दुखुनांथाव आपडेट होग्रोनो सानदों गोलाव सम आखायाव हाथियार लानानै बर' हारिनि थाखाय सरकारजों दावहा नांबोनाय बारग' NDP D.Bimanना रुंसारि जाबाय होननानै नोंथांमोना गोबाङानो मोनथिखाबाय जानांगौ दा मा जाहोननि थाखाय बारग' NDP D.Bimanना रुंसारि जायामोन बिनि सोमोन्दै सनितपुर जिल्लानि बारग' NDP सोद्रोमा बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव रोखायैनो फोरमायनायखौ बे समावहाय नुनो मोननाय जादों रायजोफोर रुंसारि D.Bimanनि जिउ आत्माखौ सोरगोआव आलो गोजोन थानो थाखाय इसोरा अरायसम जायगा होयो बेनो आंनि इसोरनि खाथियाव आरज गोलाव सम आखायाव हाथियार लानानै आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय सरकारजों दावहा नांनाय बारग' NDP सोद्रोमा D.Bimanना दिनै जोंखौ नागारनानै बेसेबा गोजानाव जायखारलांबाय थारैनो बे जोबोद दुखुनांथाव जों बर'फोरनि थाखाय रायजोफोर बारग' NDP D.Bimanना मा जाहोननि थाखाय रुंसारि जायामोन बिनि सोमोन्दै सनितपुर जिल्लानि बारग' NDP सोद्रोमा बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव रोखायैनो फोरमायदों नोंथांमोना नैबे सुंद' भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोदो दिनै जों नंगौ सनितपुर डिस्ट्रिक्ट एक्स NDP जानानै जोंहा सासे दावहारु लोगो बिथाङा रुंसारि जादों बिथांनि मुङानो जादों D.Bimann बिथाङा 28 बेचनि बिथाङा गोबाव सम हारियाव बर' हारिनि गुबुन हारिफोरनिफ्राय सोबख'नाय नासयनाय गादबनाय बेनिफ्राय रैखाथि खालामनो थाखाय NDP आफादाव जुगदान जादोंमोन नाथाय फैयै फैयै बिथाङा दा दिनै 2025 मायथाइनि जानुवारि दाननि 18 अक्ट'आव दिनै रुंसारि जाबाय जों जोबोरैनो दुखु फोरमायदों दा बिथांनाव फैनानै जों बिथांनि न'खरनि बाय बाहागि आरो गामिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टफोरजों लोगो हमलायनानै बिथांनि जिउमाखौ आलो गोजोनै जेरावखि थाया मानो बिथाङा गोजोनै थाहैगोन होननानै जों बिथांखौ जों आर'ज खालामदों आरो लोगोसेनो गासै एक्स NDPफोरा नुजाफैनानै बिथांखौ बिदाय होदों बिथाङा गोबाव समनिफ्राय उदैनि बेमाराव भुगिना दंमोन माखासे रांखावरिनि बेलायाव एक्स NDP हिसाबै जों लोगो हिसाबैबाबो जों रांनि बेलायाव जों सहाय खालामनो हायाखै दा बिथाङा मोजां ट्रिटमेन्ट मोनैनि थाखाय दिनै बे हालोदाव जानानै फैबाय जों बहुत दुखु नांदों रायजोफोर नोंथांमोना खोनाखाबाय रुंसारि D.Bimanना उदैनि बेरामजों नाख्रेब जानानैसो जिउ गोमादों होननानै सनितपुर जिल्लानि बारग' NDP सोद्रोमा बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव रोखायैनो फोरमायनायखौ नोंथांमोना मोनथिखाबाय नङा होमबा रायजोफोर दाना फैदो गुबै आपडेटआव रायजोफोर खोरोमदाव मुसाहारि बिथाङा गिबियावनो आंनि सिनायथिखौ होनसै आं कसुगावनिनो बासिन्दा आरो आंनि मुङा खोरोम मुसाहारि आरो आं दा बर्तमान इन्डियान नेशनेल कंग्रेस जिहेतु आइ कंग्रेस होननानै बुङो आं बिनिनो सासे कसुगाव ब्लकनि आङो सासे आफादगिरि हिसाबै आं खामानि मावगासिनो दङ दा दिनै आङो गिबि सेन्टारावनो बोसोर गोदानजों लोगोसे बहाग बिहुनि गासै आसामबासिखौ आंनि कसुगाव ब्लक कंग्रेसनि जानानै आं साफ्रोमखौबो आङो अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोदों दा दिनैहाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गेजेरावहाय गासै 13टा ब्लक्सफोर दङ बिनि गेजेराव जोंनि कसुगावनिफ्राय
दिनै जों मोनसे ज' जानानै मोनसे फिसा माने बोसोर गोदाननि नामाव आरो लोगोसे बे माग दमासिनि मुङावहाय जों मोनसे पिकनिकनि आयोजन खालामदों। दा बाहाय जोंजों लोगोसे कुसुगाव ब्लक आन्डारनि दाब दाब मण्डल होनना बुङो आरो जायखौ माने BCDCबो होनो। दा बेनिफ्रायहाय BCDC आफादगिरिफोर दङ, लोगोसे माखासे बुथनि दङ। दा जोङो बाहाय गासै 60 जननिबो बारा दङ। थ' बेजों लोगोसे जोङो दिनैहाय पिकनिक जानायजों लोगोसे फैबाय थानाय समफ्राव बोरैहाय खौसेयै खामानि मावलांनो हागोन जों बिनिनो मोनसे गुवारै सावरायलायदोंबो आरो। दा नंगौ बाथ्राया सैथोआनो। दा साफ्रोमबोनि गोसोआव दिनै मोनसेल' बिफलक दङ, बेनो जाहैबाय कंग्रेस। आरो कंग्रेसखौहाय स्टेटआवल' नङा सेन्ट्रेल लेभेलावबो बोरै कंग्रेस गभर्नमेन्टखौ लाबोनो हागोन बेखिनि मोनसे सिन्था धारना माने पाब्लिकफोरनि सायावहाय मोनसे सिन्था धारनाया फैदों आरो। दा नुगासिनो दं जे दानि बोथोराव जे प्रेजेन्टलि जे सरकार दङ, बे दिनैनि दिनाव मा मावलांदों मा मावलाङाखै बेखौ आं बुंनांगौ दरकार गैया। बुंबा हयथ' गाज्रि मोनगोन बिथांमोना, बेखायनो आं बुंनो थाङा। दा अल्टारनेटिभ मानसिफ्रा दा मोनसे सिन्था धारना लादों, जिहेतु मोनसे सरकारखौ जोङो कंग्रेसखौनो नांफिनगौ, कंग्रेस सरकारा फैथों, जों कंग्रेस सरकारजोंनो दङ होननानै। दा जोङो कुसुगाव ब्लकजोंहाय जोङो फ्रायैनो प्रत्येकता सप्तायाव जोङो मोनसे प्रग्राम लागासिनो दं, जयनिं प्रग्राम। बाहाय बहा गुबुन गुबुन दोलोनि जेनेबा BPF हक UPPLनि हक जों जयन लागासिनो दङ। दा बुंदों गोबां गुबुन गुबुन दोलोनि माखासे नेताफ्रा बुंदों आरो एबार माने फेक्टर जागोन UPPLआ, फेक्टर जागोन BPFआ होननानै। खिन्थु नुनो मोनबाय दिनैनि दिनाव फेक्टरा कंग्रेसनि अनगा रावबो फेक्टर नङा, फेक्टरा जागोन कंग्रेस। कंग्रेस नङाब्ला दिनै BTCआव गभर्नमेन्ट दानायनिबो मोनसेबो सिमां नुनाया माने गोरोन्थिबो जानो हागौ आरो दस्रा दलनि थाखाय। आदा प्रमद बर'खौथ' मा होनबावनो, बिथाङाथ' बिराद गिदिर माने सिगांनिफ्रायनो भाषण होबोदों बियो। थ' जोंबो मोनसे समाव बिथांनि माने जेनाखि भाषणफोर जेबायदि बिबुंथि लाखिदोंमोन, जोंबो माने बिखा बिख्लो माने खोमोनफ्रा माने गसंखांलायलायोमोन आरो बिनि माखासे बिबुंथि लाखिनायफोरखौ। खिन्थु दा फैयै फैनानै नुबाय बिथाङा दिनै BTRनिबो CM जाबोबाय आरो। थ' बिथांमोना बुंनाय बायदि दिनै माबाफोर जादों नामा? थ' आं जुदि जादों नामा बुङोब्ला आं बुंगोन न', आंथ' दिनै नुनो मोनाखै। दिनै फैयै फैनानै दिनै 5 बोसोरानो जाबाय दिनै UPPL सरकारा बिथांनि CM जानायनि उनाव मा दिनै अबे ओनसोलाव मा स्किम मावदों BTR सरकारनिफ्राय बुंनो हागोन नामा? आंथ' नुवाखै दिनै। दा रायजोफ्रा निस्सय नुदों, बेखिनियानो आरो। सुइजारलेण्डआ प्रमद आदाया बुंदों सुइजारलेण्डनि खोथा। आंथ' सुइजारलेण्डखौ नुवाखै, प्रेक्टिकेलिबो नुफेराखै। खिन्थु सुइजारलेण्डनि नामाव आं BTC ओनसोलाव नुदों गिदिर मोनसे माने स्पिड ब्रेकार बानायनाय। दा बेखौनो बुजियो नामा सुइजारलेण्ड होननानै आंथ' बुजिला आरो। थ' बेखौनो आं मेसेज हरगोन दिनैनि बे बोसोर गोदाननि नामाव आरो बे मागो दमासिनि नामाव बयखौबो आंनि तरफनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ आं बावहरबाय। आरो लोगोसे गोदान बोसोरजों लोगोसे जेन' गासैनिबो साननाय हनायफ्रा जेन' सोलायलाङो आरो न'खराव खौसेथि अनलायनाया मोनसे थायो। आरो बिदिनो गोदान बोसोरनि नामाव बा बेबायदिनो मागो दमासिनि नामाव जेन' बारा लोंला जादला जेन' खालामा। आरो स्पेसियेलि आङो दानि देरफुनाय गथ'फोरखौ बुंगोन आङो, जेन' गोदान बोसोरनि नामाव बा निउ इयारनि नामाव जेन बाराद्राय लोंला जादला खालामनानै जेन' गारि गुरि सालाया। जोंनि कुसुगाव ब्लकआव दिनै 13टा BCDCआवहाय 13टा BCDCबो जोंना अलरेडि दाफुं जाबाय, कमप्लिट जाबाय। दा जोंहा जिहेतु BTC इलेक्सन फैगासिनो दङ, खय मान खालि बाखिसै आरो खय मास आरो बाखि दंबावो। दा बेनि गेजेराव कंग्रेसआ दिनै BTCआवहाय 40टा सिटआव 40टाबो दिनै केन्डिडेट होगोन, बे रोखा। दा बेनि गेजेरावहाय दिनै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जोङो मोनबा सिटखौथ' जोङो ओरैनो देरहालांगोन। दा बेनि गेजेराव जोंनि कुसुगावआव गासै जोंनि मुसलमान भाइफोरनि भटार पेटार्ना दङ 12,000 सामथिं। बेनि गेजेराव जोंना बर'फोर दङ 18,000 सामथिं।
दा बेनि गेजेराव नायोब्ला दिनै बर'फोरनि दिनै जेनोखि राजनिति बावथ' मोननै मोनथाम दङ दिनै UPPL दं PPF दं दा बाहाय बिसोरनो गुलाय गुजायखा नुहुरखानाय दिनै मुसलमान भाइफोरनि दिनै जेनोखि बिपलक जे 12,000 भट बेयाव गैयाब्लाबो कंग्रेसआव दिनैहाय 70% खमाव जुदि 60% बे जोंनि कंग्रेसआव फैगोन आरो बेखिनियानो जोंनि थाखाय जथेस्थ' आरो आदार्सफोर दङ माखासे भटफोर आदिबासि जोंनो भाइफोर दङ 8,000 भट बेनिफ्राय जुदि जोङो 20 बा 30% जुदि जों भट बोनो हायोब्लानो एबार जोङो कुसुगाव हिसाबै कंग्रेसआ देरहागोन ना खाथां दिनै फेक्टर बुंनानै बुंनो UPPL खौ नङा होमबा दिनै BPF खौ फेक्टर होननानै बुंनो दिनै BTC आवहाय खिन्थु एबार फेक्टरा जोंनि कंग्रेस दोलोआ जागोन बेखौ जायफ्रा दिनै बे निउसखौ नायदों बे गोसोआव लाथों आरो जेरै उदै सायोब्ला नङा होमब्ला मानसिया बेमारफोर जायोब्ला दिनै मेडिसिननि दरखार जायो नङा होमब्ला दिनै BTC आव जुदि सरकार दानोब्ला कंग्रेसखौ नङाबा जानाय नङा जेरै कंग्रेसआ दिनै मोनसे मेडिसिनफोर बायदिसो आरो BTC आवहाय बेखौलाय गोसोआव लाथों आरो